बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 एप्रिल 2020 शुक्रबारखालि नोंथांमोननि खाथियाव सानसेनि बरादखौ लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां आं फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, देहाया मोजाङै थागोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन, फरायसाफोरा जोबोर फरायनो गोसो दुंगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, नाजाथाबनानै गोबां खामानिखौ मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, गोदान खामानिखौ दिनै जागायनो हागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोननो हागौ। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, गगा एबा गुजुनाय बेरामजों गाग्लोबजानो हागौ, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, समाजाव मान मोनगोन, सिगांनि आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, देहाया मोजाङै थागोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, अदेबानि मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन, सोरबा लोगोजों एना एनि जानो हागौ, बहाबा थांनांगौब्ला जाफुंनाय नङा, गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम, गुबुननि बोसोनजों खामानिखौ मावोब्ला इयुनाव मोजां मुलाम्फा मोनगोन, न'खराव सुखुनि दैमु बोहैगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, रांखावरियाव जोबोर मोजां, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, अदेबानि सोरबा लोगोजों एना एनि जानोबो हागौ, समाजाव मान मोनगोन, गुबुननि गोसोखौ बोनो हागोन, दिनै बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ, गोसोनि साननाया जाफुंगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ गोजोननाय मोनगोन, समाजाव मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन, गोब्राब खामानिखौबो दिनै मोजाङैनो फोजोबनो हागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन, देहाया मोजाङै थागोन, गोसोनि साननायाबो जाफुंगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां मोननो हागौ, मोनाबिलि समाव सोरखौबा रागा जोंफ्लांगोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मोनफ्रोमबो
जेंनाखौनो गोरलैयै सुस्रांनो हागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गावबा गावनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। खुसिनि आंखाल जानाय नङा। देहाया मोजाङै थागोन। बिदा फंबायजों गोथौ अनलायगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। लोगोफोरनि अननाय मोनगोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। सोरबा गोजाम लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। हरखाबै मोनाबिलिहालागै मोजां खौरां मोनगोन। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलाय गुजाय मोनगोन। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाया बाङाय जानो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया बारा मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुनखौ बांद्राय दाफोथाय। गोसोखौ हमथानाया गाहाम। सोरनिबा सायाव रागा जोंफ्लांनो हागौ। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव आं बेखौनो खावलायनो लुबैयो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। लोगोसे गावबा गावनि सानसेनि बरादखौ मोनथिनानै लायो। एसेनोसै। गोजोन्थों।